টিকিট পাইছে ভালো হয়েছে যুবরাজ স্যার 100% জিতিব আমি এইটো আশা কৰোঁ। আমাৰ মুছলিম যিমান ভোটাৰ আছে গোটেইখিনি যুবৰাজ স্যাৰক পাব আর কি। जेरैबायदि जों सानदोंमोन जों पाब्लिकआ लुबैदोंमोन दा बे पिक्सारखौनो जों मोननानै गोसोआव ओरैबायदि रंजाखांदों आरो दिनै जों बे सारखौ नाजावनो होननानै जों बे जायगायाव गोबां लोब लोब दङ। दा बेबायदिनो फैगौ बिसायख'थियावबो जोङो गोबां भटआव देरहागोन होननानै पाब्लिकआ आसा खालामनानै बिथांखौ सापर्ट खालामदों। 100आव 100% जों हाग्रामा सारनि सरकारखौनो जोङो मोनगोन। दा जेरैहाय जोङो जोंनि देबलाय सारखौ बा जुबराज सारखौ जोङो जेरै सापर्ट खालामनानै जों टिकेट मोनहोनो हादों बेबायदिनो फैगौ बिसायख'थियावबो बयनिबो सापर्टजों बयनिबो भटजों सारा देरहासार जागोन आरो हाग्रामा सरकार दानायाव बाहागो लानो हागोन आं बेखौ आसा खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायो। बनरगाव समस्तिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायगोन जे फैगौ बिसायख'थियाव जों बयबो गोसो मोनसे खौसेयै भट होनानै जुबराज सारखौ देरहाहोनायजों लोगोसे जोंनि इयुननि थांनानै थानायनि राहा लामा बा जोंनि संसार जानायाव नांगौफोर लामा सामा जोङो मोजां अबस्थायाव मोननो हाथों आं बेखौनो खावलायनानै बयनिबोसिम गोजोननायखौ बावहरबाय। টিকিট পাইছে ভালো হয়েছে যুবরাজ স্যার 100% জিতিব আমি এইটো আশা কৰোঁ। আমাৰ মুছলিম যিমান ভোটাৰ আছে গোটেইখিনি যুবৰাজ স্যাৰক পাব আর কি। স্যাৰে ভাল কাম কৰিব আৰু যোৱা 5 বছৰ যেটো কাম কৰিলে বহুত ভাল কাম কৰিছে সরকার না থকা অৱস্থাতো বহুত ভাল কাম কৰিছে স্যাৰে আমাৰ। ৰাইজক ভাল মেছেজ দিব স্যাৰে আমাৰ জিকাৰ পিছত ভাল বহুত ভাল মেছেজ দিব স্যাৰে আমাৰ। হয় আমি আশাবাদী বহুত ভাল মেছেজ দিব। Sarno!